मकान खाली करवा देंगे। और जो मेरे पापा हैं, मेरे भाई हैं, सबको कॉल कर करके बताया हमारे बारे में कि इनका घर खाली करवा रहे हैं हम। फिर इन्हें प्रेशराइज करते, हम तो केस लगाया हमारे ऊपर कि आप मकान खाली करो। क्रिश्चियन बन जाओ, नहीं तो घर खाली करो। बासायगिरि प्रभु जिसु ख्रिस्टनि मुङै साफ्रोम नायगिरि नोंथांमोनखौ खुलुमहरदों आरो लोगोसे फिन दिनैनि गोदान भिडिअनि गेजेरजों बरायदों। अनजाग्रा प्रियफोर, नोंथांमोननो मोनसे दिनै गोदान रादाब लानानै फैदों। आंनि आखायाव मोनसे बेबायदि रादाब सफैदों जेरावहाय जि रादाबा जों साफ्रोमखौबो गोबां बाथ्राखौ फोरोंलांगोन। दा बेवहाय जागायजेननायनिफ्राय जोबजासिम नायगोन। येस अनजाग्रा प्रियफोर, जेरावहाय ख्रिस्टियान सुबुंफोरा, ख्रिस्टियान मानसिया, ख्रिस्टियान फोथायारिफोरा माखासे मानसिफोरखौ न'निफ्राय होनदों आरो लोगोसे ख्रिस्टियान जानो थाखाय धुमखि होदों आरो लोगोसे बिसोरनि गथ'फोरखौ ख्रिस्टियान स्कुलाव फ्रि फरायहोगोननि धुमखि होदों। डेट मिन्स लालस होदों, फै आरो बिनि उनाव ख्रिस्टियान जाफै होननानै बुंनाय बेबायदि मोनसे रादाब नोंथांमोननो लानानै फैदों। बेवहाय जोबजासिम नायगोन, जेन गासैबो बाथ्राफोरखौ नोंथांमोना रोखायै मोनथिगोन। जि जाथायखौ नोंथांमोननो दिन्थिनो नागिरदों बे जाहैबाय इन्दरनि जाथाय। सेन्ट जसेफ ससियेल वेलफेयार ससाइटि होननाय मोनसे ससाइटि दङ। जेरै नोंथांमोना मोनथिनो हागौ जे टाउन ओनसोलाव भिलेज होननाय नोंथांमोना मोननाय नङा, दा टाउनाव गामि होननाय मोननाय नङा, सिटिफोराव थिग बेबायदिनो ससियेल वेलफेयार ससाइटि मोनसे ससाइटि थायो आरो बे ससाइटिनि आन्दारावनो गोबां न'खरफोरा थायो। थ' बे जाहैबाय सेन्ट जसेफ ससियेल वेलफेयार ससाइटि, जेराव माखासे हिन्दु सुबुंफोरा थादोंमोन, माखासे हिन्दु सुबुंफोरा बेयाव थादोंमोन, नाथाय बिथांमोनखौ दायो बे ससियेल वेलफेयार ससाइटिनिफ्राय होखारबाय बिथांमोना ख्रिस्टियान जायैनि थाखाय। अनजाग्रा प्रियफोर, बेबायदि होननानै बिथांमोना बुंदों। दा मानो बुंनो गोनां जाखो, बाथ्राफोरा माबायदि, दा बेवहाय जोबजासिम भिडिअखौ नायगोन, अब्लाना बाथ्राखौ नोंथांमोना मोजाङै बुजिहैगोन आरो जोबनाय फारसे आङो नोंथांमोननो माखासे बाथ्राफोरखौ बेखेवनानै हैबावगोन। दे अब्ला अनजाग्रा प्रियफोर, नोंथांमोना रादाबखौ नायग्रोदो। रादाबनि सिगाङाव चेनेलखौ दासिमबो जुदि साबस्क्राइब खालामाखैब्ला चेनेलखौ साबस्क्राइब खालामना लादो आरो लोगोसे मोनसे लाइक होनानै गालांदो आरो भिडिअखौ शेयार खालामदो। उधर इंदौर में बहुत हैरानी वाला मामला सामने आया है। यहाँ क्रिश्चियन कॉलोनी में मकान बनाने वाले परेशान हैं। उनसे मकान खाली करने या फिर खुलेआम धर्म परिवर्तन करने की धमकी दी जा रही है। बस्ती के लोग परेशान हैं और थाने थाने भटक रहे हैं। कोई इन लोगों की सुनवाई नहीं कर रहा। खुलेआम धर्मांतरण करने की बात करने वालों के हौसले बुलंद हैं। इंदौर से देखिए ये रिपोर्ट। चर्च वगैरह नहीं आओगे तो हम आपका मकान खाली करवा देंगे। और जो मेरे पापा हैं, मेरे भाई हैं, सबको कॉल कर करके बताया हमारे बारे में कि इनका घर खाली करवा रहे हैं हम। फिर इन्हें प्रेशराइज करते, हम तो केस लगाया हमारे ऊपर कि आप मकान खाली करो। क्रिश्चियन बन जाओ, नहीं तो घर खाली करो। ये धमकी है इंदौर के सेंट जोसेफ चर्च की सोशल वेलफेयर सोसाइटी की। सोशल वेलफेयर सोसाइटी पर आरोप है कि वो घर के बदले धर्म परिवर्तन की मांग कर रहे हैं। सोसाइटी में रहने वाले लोगों ने ये भी आरोप लगाए कि उनके घर की किश्त पूरी हो गई है, उसके बाद भी उन्हें जबरदस्ती सोसाइटी से बाहर किया गया। सोसाइटी में रहने वाले लोगों ने यहाँ तक कहा कि उनके बच्चों को क्रिश्चियन स्कूल में पढ़ने के लिए लालच दिया गया, जबरदस्ती की गई, धमकी दी गई, डराया गया, धमकाया गया और जब वो नहीं माने तो उनके घर के ताले तोड़कर सामान बाहर फेंकवा दिया गया। और अगर ऐसा ना होता तो 2001 में इस सोसाइटी में रह रहे अजित लाखरा के घर का सामान बाहर ना फेंक दिया गया होता। 2001 में मैंने मकान किराए किया था इनसे। के बाद में इन्होंने उसी समय मेरे को बोल दिए थे कि 2001 से लेके आपको 25 साल तक में 2,10,000 तो कंप्लीट कर दिया। उसके बीच में मेरे को बोला गया कि आप चर्च नहीं आते हो, आपकी वाइफ चर्च नहीं आती है, आपके बच्चे नहीं आते हैं, चर्च वगैरह नहीं आओगे तो हम आपका मकान खाली करवा देंगे। अजीत लाकरा अकेले नहीं हैं। इसी सोसाइटी के ज्योति भील को भी धर्म के इन ठेकेदारों ने नहीं बख्शा। उन्हें डराया, धमकाया और जब वो नहीं मानी तो उनके बच्चों को लालच दिया गया। जब तक मैं क्रिश्चियन थी और मैंने घर वापसी करी है, ठीक है, 5 साल पहले,
तो जब से हम लोगों ने चर्च जाना छोड़ दिया था, हमको समझ में आ रहा था कि नहीं यार हम हिंदू हैं और हमको क्रिश्चियन बनाया गया, तो इन लोगों ने हमारी इंस्टॉलमेंट लेना बंद कर दी थी। तो तब से इन लोगों ने इतना हमको परेशान किया हमारे घर पे आके मकान खाली करने के लिए, और मेरी एब्सेंस में जाके मेरी बड़ी बेटी को, छोटी बेटी को भी इन्होंने मतलब बोला कि उनकी स्कूल में पढ़ाएंगे सेंट अर्नोल्ड में, और फीस कम हो जाएगी आप लोगों की, अच्छे फ्रेंड्स बनेंगे क्योंकि अच्छे अच्छे गवर्नमेंट ऑफिसर्स के बच्चे हमारे स्कूल में पढ़ते हैं। अजीत लाकरा और ज्योति भील के साथ साथ विशाल यादव भी इसी दुख से गुजर रहे हैं। 1991 से सोसाइटी में रह रहे विशाल घर के कागजात लेकर थानों में चक्कर काट रहे हैं और उनका घर अब न्याय की उम्मीद पर टिका है। किस्त तो ली उनने थोड़ी देर समय मेरे से, फिर उसके बाद में उनने किस्त लेना बंद कर दी और किराएदार साबित करना चालू कर दिया। क्रिश्चियन बनने का भी दबाव बनाया उनने, क्योंकि हम उनका कार्यक्रम करते थे। हमने उनसे 5 साल चरनी बनाई, बाद में हमने वो कार्यक्रम बंद कर दिया जब इनने प्रेशर बनाना चालू करा। पर इनने फिर हम तो धर्म परिवर्तन करने का बोला तो हमने मना कर दिया, और एक बार नहीं कई बार बोला। ये सोसाइटी आज की नहीं है। धर्मांतरण के एजेंडे पर टिकी दशकों पुरानी ये सोसाइटी 90 के दशक में बनी थी। चर्च की सोसाइटी से सैकड़ों लोग परेशान हैं। कुछ ने हिम्मत दिखाकर अब पुलिस से शिकायत की। पहले जो रिक्वायर्ड अमाउंट था वो पे कर दिया है, और चर्च वालों के द्वारा इनके नाम पे घर को जो है, जो भी फ्लैट और घर वगैरह जो है वो उनके नाम पे कर दिए जा रहे थे, लेकिन वो नहीं किए गए हैं। तो इसको लेके जो भी डॉक्यूमेंट्स वगैरह हैं वो कलेक्ट किए जा रहे हैं, उसमें जांच चल रही है। गरीबों को कम पैसे में सुविधा देकर धर्म बदलने का दबाव बनाने वाला ये धंधा नया नहीं है। धर्म को पैसों से खरीदने वाले ये सेठ कई सालों से एक्टिव हैं और अब जरूरत इन ठेकेदारों पर सख्त कार्रवाई की है। जि रादाबखौ नोंथांमोना नुनो मोनबाय, बे जाहैबाय इन्दरनि एमपी, बे जाहैबाय इन्दराव जानाय मोनसे जाथाय आरो सेन्ट जोसेफ ससियेल वेलफेयार ससाइटि जानाय मोनसे जाथाय। अनजाग्रा प्रियफोर, बेयाव मोनसे ससाइटि दङ, बे ससाइटियाव बिथांमोना थायोमोन, नाथाय बिथांमोननि जितु एग्रिमेन्ट दङमोन 2001 आव बिथाङा थादोंमोन, आरो बिथाङा थानायनि उनाव 2000 निफ्राय 2025 सिम बिथांनि एग्रिमेन्ट दङमोन, आरो एग्रिमेन्ट बायदि समा जोबफैबाय। सम जोबनायखाय हयतो ससाइटिनि जितु लिडार दङ, ससाइटिनि लिडारा बिथांमोनखौ हयतो मोजां माखासे बाथ्राफोरखौ बुंदोंमोन। बैफोर बाथ्राफोरखौथ' बिथांमोना खोन्थायाखिसै, नाथाय मिडियायाव गोबां नंखाय बाथ्राफोरखौ निस्सय बुंदों होननानै जोङो साननो हायो। मानोना सासे सैथो ख्रिस्टियाना, सासे सैथो मोजां जिसु ख्रिस्टखौ नाजावनाय बेक्तिया माब्लाबाबो बेबायदि धुमकि होआ, जेराव नोङो ख्रिस्टियान जा होननानै माब्लाबाबो धुमकि होनाय नङा। नोंनि गथ'नो जोङो मोजां इडुकेसन होगोन, नोङो ख्रिस्टियान जा होननानै बुंनाय नङा। धोन सम्पति होगोन, नोङो ख्रिस्टियान जा होननानै बुंनाय नङा। नाथाय बेयाव मिडियायाव बेखौ बुंदों दि गोबां रोखोमनि धुमकि सफैदों। ख्रिस्टियान जा अब्ला बे ससाइटियाव थानो मोनगोन, ख्रिस्टियान जायाब्ला बे ससाइटियाव थानो मोननाय नङा होननानै रादाबाव बुंदों। बेफोरबायदि धुमकिफ्रा माब्लाबाबो सासे मोजां ख्रिस्टियाननिफ्राय फैनाय नङा। जुदि ख्रिस्टियान सुबुं जानानैबो बेबायदि बाथ्राखौ जुदि बुंदोंब्ला बियो रियेलाव सैथ' ख्रिस्टियान माब्लाबाबो जानो हानाय नङा, जिसु ख्रिस्टनि चेला जानो हानाय नङा। मानोना जिसु ख्रिस्टआ बेखौ जोंखौ फोरोङाखै। जिसु ख्रिस्टआ बे बाथ्राखौ बेबायदि खामानि माव होननानै बुङाखै। जिसु ख्रिस्टआ जोंखौ बेखौसो फोरोंदों, अननाय, दया खालामनाय, हेफाजाब होनाय। बेखौसो सोरबा बेक्तिया जुदि जिसु ख्रिस्टखौ नुवाखैब्ला मोजां बुंनायनि गेजेरजों बियो सिनाय मोनोबा मोनथोंसै। गाहाम रादाब होनाया साफ्रोमनिबो बिबान, नाथाय बेबायदि जबरदस्ति खालामनाय बे जानाय नङा, आरो बे नंखायथार। दा जेखि जादिया, दा दिनै मिडियानि बाथ्राखौ जोङो फोथायजोबनो हाया। अनेक रोखोमनि बाथ्रा बुंनो हागौ। मानोना अनजाग्रा प्रियफोर, दासान्दि जोंनि भारताव अनेक रोखोमै फाव फान्दायनानै ख्रिस्टियान सुबुंफोरखौ नस्थ' खालामनो हास्थायगासिनो दंखायो। जानो हागौ बे ससाइटिखौ, जि सेन्ट जोसेफ ससियेल वेलफेयार ससाइटि दङ, बे ससाइटिखौ बदनाम खालामनो थाखाय, बे ससाइटिखौ दैदेनगिरि ख्रिस्टियान लिडारफोरखौ नस्थ' खालामनो थाखाय, केसाव खोख्लैनो थाखाय, जेलाव हरनो थाखाय हयथ' गोबां रोखोमनि स्ट्रेटेजि खालामदों। बेनि थाखाय बेफोर बाथ्राफोरा फैदों, बेफोर जाथायफोरा जादों। बेबायदिबो जानो हागौ। दा बेवहाय जोङो जेखौ मिडियायाव नुयो बेनो जे थोंजों बाथ्रा, बेखौबो जोङो फोथायजोबनो हाया। जोंनि मेगननि नोजोराव जोङो जेब्ला जोंनि गियानखौ बाहायगोन, जोङो मोन्थिनो मोनगोन दि बेफोर गासै बाथ्राफोरा नंखायखा होनना। मानोना सासे सैथो ख्रिस्टियाना बेयाव जिबायदि मिडियायाव बुंनाय बाथ्रा, बे बाथ्राखौ माब्लाबाबो बुंनो हाया। नों ख्रिस्टियान जायाब्ला ससाइटिनिफ्राय गोजान जा। नोङो गिर्जायाव खुलुमनाय सिबिनाय खालामनो मानो थाङाखसै, बेनि थाखाय नोङो ससाइटिनिफ्राय गोजान जा। नोंनि गथ'नो थाखाय जोङो मोजां इडुकेसन होगोन। दा बेवहाय नों बे स्कुलाव जोंनि गथ'फोरखौ, गावनि गथ'फोरखौ हर। बेयाव हराब्ला जों ससाइटिनिफ्राय गोजान खालामगोन। ख्रिस्टियान जायाब्ला नोंसोरखौ जोङो न'खरनिफ्राय गोजान खालामगोन, ससाइटिनिफ्राय गोजान खालामगोन। बे न'आव थानो मोननाय नङा।
बे बाथ्राखौ सासे ख्रिस्टियाना सैथो ख्रिस्टियाना माब्लाबाबो बुंखाया दा जोङो बे बाथ्राखौ सरासनस्रायै मोनथिखागौखा जों मोनथिखानायखा दा बेयावहाय मिडियायाव जुदिও बुंदोंब्लाबो जों बे बाथ्राखौ सैथो होननानै फोथायजाजोबनाय नङा अनजाग्रा प्रियफोर जोंनि भारतआव दायो बेबायदि गोबां समस्या जों ख्रिस्टियानफोरनि सायाव बबेथिंफ्राय हागौ मा राहायै हागौ ब्लेम खालामनो दायनिगिरि दोषी खालामनो थाखाय गोबां स्ट्रेटेजि खालामगासिनो दङ बबे राहा लामाजों खोख्लैनो हागोन इसोरनि खामानि मावनाय व्यक्तिफोरखौ नस्थ' खालामनो हागौ बबेबा सभाखौ नस्थ' खालामनो हागोन बबेबा अफिसखौ नस्थ' खालामनो हागोन बबेबा एसोसिएशनखौ बबेबा ससाइटिखौ जि ससाइटिफोरा एसोसिएशनफोरा ख्रिस्टियाननि जानानै दङ बेफोरखौ बरबाद खालामनो थाखाय अनेक राहा लामा लागासिनो दङ बेफोर गासैबो सैताननि खामानि दा बेवहाय अनजाग्रा ख्रिस्ट' प्रिय नोंथांमोन आंनि आपल'ड खालामनाय भिडिअखौ नायग्रा रादाबखौ नायग्रा नोंथांमोन आर'जआव बोलोगोरा जागोन मानोना सैतानाबो गोबांनिख्रुइ गोबां खामानि मावगासिनो दङ दा बेवहाय जोंबो गोबांनिख्रुइ गोबां आर'जआव बोलोगोरा जानो नांगोन दा बेवहाय नोंनि पार्सनेल प्रेयार लागारबो बेजों बेनि थाखाय सानफ्रोमबो आर'जआव थागोन आंनि थाखाय आर'जआव थागोन नोंथांमोननि थाखाय आं आर'जआव थागोन बिथांमोननि थाखाय नोंथाङा आर'जआव था जों बयबो बेजों बे बिस'ज्लायनि देवलाप प्रियफोर दिनैनि रादाबखौ बेसेयावनो दोनथ'बाय फैबाय थानाय समाव मोनसे भिडिअ लानानै फैगोन दिनैनि थाखाय बेसेनोसै थेंक इउ